आदा उफ्रिया ओरैबायदि खुसि रायजोफोर दिनै नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब आरो मोनसे बुस्थुखौ मिनिगासिनो दं बियो दा खिथागोन मोनसेया जाहैबाय मोननै खामानि दं दिनै नोंथांमोननि मदद हेफाजाबनि थाखायनो बिथाङा सिलभार प्ले बाटन इउटुबनि 100K साबस्क्राइबार जानायनि दिनै सफैबाय लेंहरबाय बेखायनो आंबो खारबोफाबाय नै बिथांजों लायनो बबाव सफैदों पस्ट अफिसाव आदसा लायनि ओरैबारसो जागौमोन नामाथाय जायो ओमफ्राय आरो गुबुन मोनसेया जाबाय हिन्जावा आंना सोरनोबा दख'ना हरदों दा दख'ना लाग्राया बिराद गोजाननि दा हैग्राफ्राबो हैया दा बेखौ आं पिकआप खालामनांगौ सम मोनोबा आं हैनांगौ बे आरो बेबायदि थासारि बेखायनो दा थांग्रोनि ओमफ्राय आदावफ्रा बिराद मिनिखांबाय आंबो होनबाय नालाय आदावफोरनाव सैमा मासे दङ जो आरोना ओमफ्रायहाय एकदम बुन्दाफोर फैबाय थायो सानसेयाव माब्रै माबा बेलेग दाना आदावफ्राया बुंबाय बेलेग फर्मुला बाहायनांसिगोन फेन सुहोनसैनो सैमानो मानसिनि जिनाहारि जानाय रेप केसाबोथ' बांनायनिफ्राय बांदों आरो सैमानियाबो उफुद्रुगबाव ओरैबायदि उफुद्रुग ओंखायनो फेन गानहोना दोनसै फेन गानहोना दोननांगौ नोगोद मिनिखांबाय आं सेसखा रेप जा खालामनोल' फैयो फाग्लासो सेस पार्सेलखौ मोनबाय हिन्जावा आंनो पार्सेल हरदों पार्सेला हरबाय लिरनाया लिरबाय डिस्ट्रिक्टआ बाक्सा क'क्राझाराव हरनांगौआ बाक्सा बोरै जानांगौ बिदिजों बोरै बदलनो मोननांगौ जों आदा उफ्रि सेस दा थांनि सिलभार प्ले बाटन लायनो आदा उफ्रिनि आंबो बिरबो आं थांफाला लायनो थांबाय दै आदा उफ्रिया बिराद फुरथि सिलभार प्ले बाटन फैनायखाय बेसारा इसिबां गोबावनि उनाव नोंथांमोननि सापर्टजों मा नायहैखो बेलाय पस्ट अफिस मायापुरी डाकघर फाइनाली बुस्थुआ एक्सेप्ट रिसिभ जाबाय एक्सेप्ट लायनो आदा उफ्रिनाव बै आंखोला फैबाय थेंक इउ सिलभार प्ले बाटना एसे फिसा जाबाय खिन्थु सिगां गिदिरमोन फिसा जाबाय नैसिनमोन सिगां गिदिरमोन दा आनबक्सिं खालामहैदो खालामहैनोसै मिस्टि लादु रानफैबाय नै सिलभार प्ले बाटननि नै बेखौल' खोन्थागोन दिनै बेखौ थारमाने बेखेवथ'ला बेखौ माने फिसाजोआ बिराद गाव खेंनो लुबैदोंनो आदसा ओंखायनो दिनै खेंथ'ला जाहैबाय ओमफ्राय फिसाजोआ ओरैबायदि खेंनो लुबैदों बिदि जेखियानो जाया मानो जायफोरखौ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनाय ना आरो शेयार खालामना होनाय बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स आरो आं नैबेखौबो बुंबावनो लुबैदों सार प्रमद बर' सार रन्जित बसुमतारी सार गबिन्द ओमफ्राय माब्लाबा UPPLनि दैदेनगिरिफोरखौ आं रायो बुङो सिदा सिदि बाथ्रा बुङो बिथांमोननि बुंनायनि गेजेरजों आरो जायफ्रा नायगिरि बिथांमोना शेयार खालामनाय नङा होमबा बेयाव आं नैबे बुस्थुखौ एसे साक्सेस जादों होननानै आं सानो आरो बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावो जेखायनो जादोंला माने UPPLनि दैदेनगिरिफोरखौ आं गोबां बाथ्रा बुङो बा बै बाथ्रा बुंनायफोराव जुदि बिथांमोनाव एसे देहाफ्रा बा गोसोफ्रा बोरैबा नांदोंबा बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय